गैलालै मैदेरा दा बावैसो मासे मैदेरा फैनानै सासे मानसिनि दखानखौ गाफायलांजोब्बाय। नैबेफोरो गासिबो दखानखौ उल्था फाल्था खालायलांजोब्बाय मासे हाग्रानि मैदेरा। मालफोरा दखाननिया गोबां खहा खालामबाय बे दखाननि गासैखौबो सिफायजोब्बाय फारसेनिफ्राय संख्रि सिनि मेथाइ गासैखौबो जाजोब्बाय आरो माखासे माइरं एरिफोरखौ गाफ्रुलांजोब्बाय। गोबां खहा जाबाय बे दखाननि। बेयो मोनसे सेन्टारमोन एक्सुवेलि बे सेन्टारावनो नैबे मैदेरा फैनानै हराव गासैखौबो गाफायलांजोब्बाय। बिनि बिगुमाया फोरमायनाय बायदिब्ला गोबां मुवा खहा जादों। ओरै फारसेनिफ्राय गासैखौबो गाफायना उल्था पुल्था खालामलांबाय। मानै फैदोंमोन मैदेरा मानैबो बेखौ बोफायनानै गालांबाय। नैबे बिथाङानो जा बिगुमाया बिथाङानोमोन। बिथांनि दखानानो दिनै उल्था पुल्था जाबाय गासै मुवा खहा जाबाय। बिदिनो बे ओनसोलाव बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव मैदेरजों दैबानाजों बायदि बायदि थासारिजों बे ओनसोलनि सुबुंफोरा भुगिनो गोनां जायो। गोबां दुखुयै जिउ खुंनानै दं बे ओनसोलनि सुबुंफोरा। लामाफ्राबो मोजां नङा हाब्रु दैब्रु। ओरैजाय सासेयाव हनै मैदेरनि आगान नायहैगासिनो दं बैयो। बेजों थांदों माने मैदेरा। सावरि लानानै दायो बानायनो नागिरगासिनो दं फारसेनिफ्राय। एकदम मैदेरा गाज्रि। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बारा गोलाव खालामनाय जायाखिसै। नोंथांमोना बे भिडिअ'खौ मोजां मोनबायबा लाइक मारिना होदो खेबसे आरो लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नटिफिकेसनखौ अन खालामदो। बेबायदिनो आं नोंथांमोननो बर'नि बायदि बायदि